खुलुमका खापानि ताहुtai बुहुसं जों दिनै नुगै माखा यांगो चाखमा घाट मेलाव जों नुगै माखा बेलाय खेनो चाथथक तै नायथथक तंथथक अमा हायके माल दाल बिदाल मानै हायखाबा सालामजाक जों नुगै माखा इंखो जों दिनै अ जागाव सालायनाय सिनि दादुबाय ब अमो अ जे ज्राबिरक दिनै दा पायथानाय नांखे ताई गुबुन दिन रा फालमो जों थायथानि सिनि दादो कक सालायनाय आच्छा दादु नों दिनै अर ज्राबि जे सालामजाक नुमानि अमो दिनै दा पायबेनाय सागादे अब तो पानी पे तो समिया बरं जे उजाइता गे बरं क्लाइखेबा पाइफोर मानुता अमो जे फालबाय के आंगे बोसोराव मानथथ अब ता मने छने उनु माने ने माल तो कम बारो बानि 8-10,000 हाति रौता अमो कि माने नों ति ताकालान छिमिदा फास फालजाक नाखे बस बुरुम फालै दङनो ओ माने आं फालियाय तो बनजि रंनि अर कान नखाय दङ माने अमो गुबुन टंटा मालिक आतिदा हाय आसुगु सिमसे फालो आच्छा अंका जों खानायमांखा यां सिनि दादुबाय अमो बिनि दुगान या फियाबा ब जगाव बिनि मालिक ताई खरसा दङो आ मालिक साबो जों साइमिया इंगे ब अ जगाव माने जेमन हाजिरा हायनो ब फालै दङता इंके जोंथायबो यां रग साइमालायनाय उ यां दिगेबो फादि सिनि मामप्लि तिसानाय यां साइनालायनाय इंके जों तिनि ताराबाय सालायनाय तिनि अ चाकमा घाट मेलाव जों तो तिनि फायना फायकिया हाय नुक फायखाता इंके अमोखि तिनि दा फालबायनाय नाखे ताई गुबुन दिनाव फालाय आं साइमिया तिनने फालबायमोन माया बाजा बोसोरते हमनो बर बोसोरते फाइना साइमिया ग्यारान्टि नो ग्यारान्टि नो ग्यारान्टि या अच्छा इंके जों खानायमांखा यां दारानि खोक्तै अ जागा ताम दं लेट फिश और चिकन कबाब और नाइटाबो अमो तामो आसा तक ना बुसुरके फालमो आसा तक जोंहाबो 600 के फालो 600 इंगे अमो 1 किलो नि 1 किलो अमो हा 1 केजी 100 ग्राम अब 1 केजी 100 ग्राम ना इंगे जे लुकुरक फाइनु फाइके अमो तो बेलाखनो कतर माने पाइतलां दा मानो सागरे अमो तलां मानो फालबागे आं मोसनामो अमो कि तकते के ताम बागिर माने याति तुयो आतिदा तुयो ए बतुइ तमा कक्टा तुइ तमा कक्टा ना अमो देसी दा नाखे बयला तो बयला तक ना या अब के जाक अब भयल फिरि गहना फिरि तकनि लगे तकनि लगे तकति फिरि तो अब एक बार का 40 रुपीस ओनली अमो के आवang bangैना ए बांगै मसनि दङ और मसिन दंमै ना वाहन मसनि बांगैनि लगे अब दंनाय अच्छा अच्छा इनके दारन छिरिमो तो आन मुंके मंगे कमी महेंद्रपरा तो सरज देबरमा या अच्छा जों खानायमांखा दारानि खोक्तै अ जागा तो कोरमा दं फियाबा 1 केजी फान कायमानो 2 केजी फान कायमानो हायखबा तकटिबो तैसा फ्रि मानाय इनके लुकुरक अबनो कयजाव दारानि अर जाहै फाइ जदिनो चाना मुसु दखे फाइ चाफिमानो अर बेना कुमफां करै इंकर पिजा तंग आवां तंग बांगै तंग बेबां मानो यां एगरुल बो तंग बिरानि तंग सब बेबां मान थनाय इंके नर फाइ अर दारानि अर फाइ चाफिमानो यां जों सालायनाय सिनि यां ताफनाय सिनि ताकुक बायसिं थाइथाइनि कक सालायनाय आच्छा नों खोता ओमफ्राय फाइमाने हेलमेट दुइ तैजा खथाय खरसा बर दं आतैजा दङ आपनिनो आन लगे तिनै फाइकेनाव जागा चाखुमा गाड इंके आनि यागो दङ ताबो ज्राबि जों ताबो ज्राबि चालायनाय ताम हिंगे जों वा जागा फाइ तिनै चेक जरात जों माइसे खो जों अम चालायनाय तिनै इंके जों अर तिनै फाइमाने रिजन अबनो चिनि लुकुरक बसुक ज्रातै अ जागा बानिया खलायलाय दं बसुक ज्रातै चिनि बर रक अ जागा नाय फाइ जों अमना काबरेज खानेन जों तिनै अर जागा फाइले माने अच्छा निन लगे साब फाइके तिनै आन लगे फाइके तिनै विशाल त्रिपुरा के नों के तो हृदय देवरमा यांग तंगताय खरकसा बिन मुंग तो साना सलिया प्रतीक त्रिपुरा सॉरी प्रतीक देवरमा इनके आंग तो आन मुंग के आं सालिया आं हे आं मुंग सालिया ताम निके जों ताबाव ज्राबि चालायनाय जों ज्राबि चावै इनके जों नोंके तिने अ जागा फाइ नों बाहें जागा सागरे आंखो तो तिने अर बेलायखनो तंथगा ताम बागै हिंगे चामु एमन के बांगो अ बाहाय बाय न जों चामु अपुंगै दं फियाबा ताम अखेबा आं तिनिनो फास अ चाखमा गाडो तिनिनो फास नु फायो माहाय मेला ताय तंथट चाथत अच्छा ताको इनके तिने अमो जराबि काइ चाइ नेगन जराबि काइ सारि नानो सारि फुंसनाय आं ना चानाय नाय गना चाइ नाय गना ताकलायनि तखा मेलानि आगै इको तिथमु मेलानि जों चाइ नायना
বেলাই ঠক বেলাইখান ঠক বেলাইখান হামবাই नोंसोरनो तिनि चार मा बागै lukurong tamu message no musung o jaga phai इनका लोकरावनो आङाबो न कयना मुसुङो तिनि अ जागा ति थमुक मेला हायका बाचा कुमा गाट मेलावो फायै अ इको तामनाय जराबि कटुइ कटुइ एभ्री मिस्टी पिया बतै लादे पाया आगो पिया मदु अमन ख तुइबायो ताइ सानानि मतया इनका यां रगो तैबो नायथत टंथत ताइ साना हामिया बट थिरो बेबो मानथगो আমরা প্রথমেই